रायनाया थारै बसन्त बसुमतारी सरगियारि सरगियारि फैबाय थानाय बिसायख'थियाव बाथौ गौथुमादि इउपिपिएल हान्जाखौ सापर्ट होदों बिनि सायाव मा बुंनो नोंथाङा? जों दुलाराय बाथौ गौथुमा इउपिपिएलनि जि बिजाथि इउजि ब्रह्म बिथांखौ मदद होनायनि जाहोना जाहैबाय आबसुआ जिहेतुके जातीय संगठन आरो आबसुआ जिहेतुके बर'लेण्ड मुभमेन्टखौ गाराखै खालामगासिनो दङ आरो फारसेथिं 6 जनगोष्ठीखौ होबथानायनि थाखाय जि इस्यु लादों आरो फारसेथिं केब सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल बेखौबो होबथानाय आरो लोगोसे बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखा खालामनाय आरो बर'लेण्डखौ थाबैनो बे जिथु जेंनाखौ सुस्रांनाय बिनि थांखिखौ लाना जों जिथु दुलाराय बाथौ गौथुमा जातीय संगठन जोंनि हारिनि बर' हारिनि असे आंगो माने गौथुम बे गौथुम हिसाबै जोङो जोंनि थैनाय थांनाय जोंनि रैखाथिनि असे थांखि हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय एसेबाबो माने मदद होनो हागोन होननानै जोङो फैगौ जि बिसायख'थियाव आबसुनि जि मदद होनाय बिजाथि इउपिपिएलनि इउजि ब्रह्म आरो लोगोसे क'क्राझार समष्टिनि माने इउजि ब्रह्म आरो लोगोसे मंगलदै समष्टिनि प्रदीप कुमार दैमारि बिथांखौ जोङो मदद होनाय जादों। आरो माबायदि मावबाय थादों बाथौ गौथुम हिसाबै इलेक्सन केम्पेइनखौ? जोङो दिनै गिबियावनो जोङो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि केबिनेट मिटिङा जोङो बेयाव पास खालामदों। केबिनेटआव दान्थे बिदान्थे गोबां जोङो बे आर्गुमेन्ट होलायनायनि उनाव जों बेखौ थांखि लानानै जोङो बे थांखिखौ मदद होनायनि थांखिखौ जों गिबियावनो पेपाराव जोङो फोसावदोंमोन आरो पेपाराव गोबाङानो मोनदों आरो बिनिफ्राय जोङो वाट्सएपआवबो जों बेखौ फोसावदों आरो लोगोसे दा जोंनिफ्राय निजा फोसाव बिलाइ साफायनानै बेयाव जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि मुं दं, बेयाव जोंनि बिबानगिरिफोरनि मुं माखासे दङ जोंनि फोसाव बिलाइयाव आफादगिरि परमेश्वर ब्रह्मनिफ्राय लानानै जों गासैबो बिबानगिरिफोरा आरो लोगोसे लाइमोन हान्जानि आफादगिरि नेहाथारिनि नाम दङ आरो माइनाव हान्जानि आफादगिरि नेहाथारिनि नाम दङ आरो बेबादिनो जोङो दा ओरैबायदि खालामदों क'क्राझार माने बे लकसभा समष्टियाव गासैबो बे 10था जिथु समष्टि एमएलए नि सेगमेन्ट एबा बिधानसभा समष्टियाव जोङो गिदिंजोब्बाय। नैबेनो दा जों लास्ट जागासिनो दं, जों गिदिंगासिनो दङ। जों ओरै गसाइगाव, क'क्राझार, चिरां आरो बिजनी बे माखासे गिदिंबाय। सरबगनिफ्राय थांनानै एकदम ओरैहाय माबायाव तामुलपुर आरो बिनिफ्राय मंगलदै समष्टियावबो जोङो उदालगुरि जिल्लानि गासैबो जायगायाव जों गिदिंहैबाय। जोंनि फोसाव बिलाइखौ जोङो बेबायदि जों फोसावगासिनो दं आरो गोबाङानो मदद खालामदों आरो मोजां जादों। बे जातीय संगठन हिसाबै नोंथांमोनाबो बे इस्युखौ नायनानै जे मदद होदों बिनि थाखाय जोङो बाख्नायबाय आरो साबायखर बावदों। ओरै होननानै जोङो रायजो राजानिफ्राय मदद मोननो हादों। इउजि ब्रह्म हिसाबै माबायदि फेक्टर जागोन क'क्राझार लकसभायाव? इयाव बर'बो गेलेगोन, बिपिएफ गेलेगोन, कंग्रेस गेलेगोन, बेनि गेजेराव इउपिपिएल हिसाबै माबायदि गोहोम खोख्लैहोगोन बाथौ गौथुमा? दा जोङो बेखौ सानदों जिहेतुके जोंनि बाथौ गौथुमनि एबा बाथौआरिया गमामायै बुंनो थाङा बर' हारिनि गेजेराव 100 जौखोन्दोनि मादाव 85%आनो बाथौआरि, 85% बाथौआरि। बेखायनो बे 85% बाथौआरिफोरनि मादाव नंथाराबाबो माने 70 बा 75% बाथौआरिफ्रा माने बुंनो थाङोबा बे माने इउपिपिएल नि बिजाथि इउजि ब्रह्मनो मदद होगोन। आरो लोगोसे जों गोबां जायगायावनो गोबां माने माबायावनो जों रायलायबोदों आरो गोबां बै गुबुन गुबुन बे संगठननि दैदेनगिरिफोरखौबो जों रायलायदों, गुबुन हारिफोरनिखौबो, जे बिथांमोनाबो माने बे बर'लेण्ड इस्यु आरो लोगोसे बर'नि माखासे समस्या बा बर'आनो हान्थि जायाखैबा जों बर'जों थाफानानै बर'लेण्डआव थाफानानै एबा जों जयैनो रायजो जालायगोन। जिहेतुके जोङो बेलेग जायगायाव थांनायनि खोथा गैया। बे हिसाबै गुबुन गुबुन हारियाबो गुबुन गुबुन माने बे संगठननियाबो मदद होनायखौ नुनो मोनदों। बे हिसाबै जोंनिफ्रायथ' जोङो बारा जोंहा पलिटिकेलि गुबुनफोरजों रायलायनाय खोथा गैया। जों बर'फोरखौ खावलायदों, जों बाथौआरि हिसाबै आरो जोंनि बर'फोरनि गेजेरावल' हाबदों आरो जोंनि फोसाव बिलाइया बर' रावबो। बेनिखायनो जोङो जोंनि बर'फोरखौ जाहाथे इनटेक्ट माने 90% 10% नङाबा 90% बर'फ्रा खृष्टान बर'आनो जा, ब्रह्म बर'आनो जा,
बा हिन्दु धोरोमनि गुबुन गुबुनाव थानायानो जा बाथौआरियानो जा गासैबो बर'फ्रा जाहाथे माने बर'लेण्ड जि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि हाबाफारिखौ जाहाथे दिल्लीयाव थांनानै पार्लियामेन्टआव मोजाङै जोंनि बे आबसु संगठना एबा बेबादिनो बे जइन्ट एक्सन कमिटि आरो जोंहा एनडिएफबि सिजफायार आरो लोगोसे रन्जन दैमारि बिथांमोननि ग्रुपआ जिबायदि दाबि खालामबाय थादों बेखौ थाबैनो जाहाथे समस्या समाधान खालामनो हायो बिनि थांखिखौ लानानै आरो लोगोसे जोंहा बाथौनि थाखाय गोबां मावनो गोनां दङ बिनि थाखायनो जाथिया थाङोब्लासो बा जाथिया डेभेलप जाब्लासो जोंनि बाथौनि माखासे मावनो गोनां हाबाफारियाबो मावफुंनायाव मदद होगोन बा सुबिदा जानो खाबु मोनगोन बे थांखिखौ लानानै जोङो दिनै मदद होनो ओंखारदों। हाग्रामा महिलारिया दे मडेल बिटिसि होनना बुंबाय थादों जौगाबाय होनना बुंदों बिनि सायाव मा बुङो बाथौ गौथुमनिफ्राय? दा जोंथ' दाखालि बावै बुंनो थाङोबा गावनि समस्ति एलेकायाव थांबाय, क'क्राझार जिल्लायाव गिदिंजोब्बाय, चिरां जिल्लायावबो जों गिदिंजोब्बाय। जेब्ला जों नै माबानिफ्राय हाइवेनिफ्राय बा माखासे बे PWD लामानिफ्राय जेब्ला लिंक रड माखासेखौ नुयो बेयाव सायखं माखासे नुबोदों, सायखंनि लामा आरो माखासे जायगायाव गारि थांजाया बेयाव माने बे ट्रेक्टरजों बोनांगौ बेबायदि नुबोदों आरो काटनि दलं गैला होननानै हाग्रामा महिलारि बिथां मानगोदै शिबानो बुंदोंमोन जे बिथाङा दंफांनि काटनि दलं गैला होननानै दलं जों माखासे नुबोदों, सिफायनाय नुबोदों। दा बेफोरबादिखौ नायोब्ला लामायानो दिनै गावनि ओनसोलावनो बिथोर ओनसोलाव गोबां जायगायाव थांजाया। बे हिसाबै मडेल बिटिसिनि खोथायाथ' बहा जानो, दा बुंनानै थाङोब्ला जोंहा बे बिटिसियाव जोंनि हा हुनि रैखाथि बा जोंनि माखासे साख्रि बाख्रिनि रैखाथि बा जोंनि बे माबानि बे बर' रावनि थाखाय जे फरायसालिफोराव माखासे माने फोरोंगिरिफ्रा दिनै हाजिरा मोनबाय लागासिनो दङ बे जायगायाव सासेबो दिनै सोफुंनो हायाखै। गोबां स्कुलानो हाइ स्कुलफोराव दिनै फोरोंगिरि गैया, एमइ स्कुलाव एलपिआव थोजासे फोरोंगिरि गैया, जायनि थाखाय दिनै बुंनो थाङोब्ला माने 500निबो बांसिन माने गुदि फरायसालि दिनै माने बे गैया जानानै दं एबा थैलांनायनि लामायाव फैदों। बाथौ गौथुमनिफ्राय मा बुङो हाग्रामा महिलारि बिथाङा 110 खोन्दो बड'लेण्ड जाया होनना बुंदों, बिनि सायाव मा बुङो? दा बिनि सायाव बुंनो गोनाङा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेनो जे बिथाङा जिहेतुके चिफ बे बिटिसिनि बिथाङा सानदों बड'लेण्डआ जेब्ला जायोब्ला बिटिसिआ बायगोन, गावहानि गादी गोमागोन, बेखौ बियो साननानै लादों। आरो लोगोसे मोनसे खोथाया जाहैबाय मा जे बिथाङा जिहेतुके माने बे माबानिफ्राय बिटिसिनिफ्राय माने बै बड'लेण्ड इस्युखौ बिथाङा बोखारबाय, गारबाय, लालिया आरो बिथाङा गाव जि बुङो बेनो, गावनि साननायानो बेनो, बे बाथ्राखौ साननानै बिथाङा बेबादि बुंदों। दा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेनो जे बिटिसिआनो जोंनि फाइनाल नङा, जोंहा बे बड'लेण्ड इस्युआ स्टेन्डिं आरो बिनि थाखाय बिटिसिखौ जों लाथ'दोंसो, एसे जिरायथ' बा एसे डेभेलपमेन्ट खालामग्रोनानै लालायदो ओरै होननानै एसे गसंथानो जिरायनो थाखायसो बेखौ लाथ'दोंमोन। बेनिखायनो दा जों बे बड'लेण्डखौ माने जिहेतुके आबसुआबो नाजाबाय थादों आरो गासै बर' रायजोआनो जौखोन्दो गासैबो बर' हारियानो 100नि 100 बर' रायजो राजाफ्रानो बड'लेण्डखौ लुबैयो। बे हिसाबै जोंनि बे बाथौआबो जातीय संगठन हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो बड'लेण्ड जाया नङा, बड'लेण्ड सानसेबाबो जागोन आरो जागोन नालाय आरो बेखौ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारियाबो होबथानो हाया आरो बेखौ जाहोनायनि थाखाय जोङो बयबो जुदि नाङोबा माने बे जायनि जेबो जाहोन